खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 जुन 2025 मायथाइ एबा 3 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। मेष राशि। सासे लोगोआ नोंथांखौ सोरबा जुनिया सुबुंजों सिनायथि होगोन, जाय नोंथांनि साननायाव गोथौ गोहोम खोख्लैगोन। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नखरनि खामानि मावनाय आरो रांखान्थियारि जेंनाया दिनै नोंथांनि जुलियारि जिउआव जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। थगायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। दिनै नोंथाङा मावनाय खामानिया फैबाय थानाय समाव नोंथांनि मावख'आव गोबां गोहोम खोख्लैगोन। हरखाब दावबायनायनि जाहोनाव नोंथाङा गुलाय-गुजाय आरो नारसिननायाव गोग्लैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि सोमोन्दै माबाफोर मोन्नो हायो जायखौ नोंथाङा माब्लाबाबो मिन्थिनो लुबैयाखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना बे राशिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा दिनै जाफुंसारगोन आरो नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो हागोन। साख्रियाव खामानि मावग्राफोरनि थाखाय बसजों सोमोन्दोआ साबसिन जागोन, जाय खामानिजों सोमोन्दो थानाय नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। बे राशिनिफ्राय टेलिभिजन फोथाराव थाग्राफोरा दिनै मोनसे गिदिर जासिनाय मोननो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। जायफोरा गोबां साननिफ्राय बिजिरसालियाव जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दं, बिसोर दिनै जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला। मिथुन राशि। सावस्रिनि बेलायाव बेयो जोबोद मोजां सान। नोंथांनि रंजानायआ नोंथांनि गावखौ फोथायनायखौ बांहोगोन। खर्सा खालामनाय समाव बांद्राय सांग्रां जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा लांदां सिफि लाना न'आव फैफिनगोन। नखरारि आयदाफोराव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि सांग्रांथि गैयैआ बेसेन गोसा जानो हागौ। जायखिजाया गोरोन्थि आरो नाङै बेसादफोरनिफ्राय गावखौ गोजानाव दोन, मानोना बेफोरनि थाखाय नोंथाङा गावखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। खामानियाव नोंथांनि आखा-फाखाथिखौ दिनै आनजाद नायनाय जागोन। हास्थायनाय फिथाइ मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि नाजानायाव गोसो होनांगोन। दिनै नोंथाङा माबादि मोनदांदों बेखौ गुबुनफोरनो खोन्थानो बांद्राय गोसो गुदुं दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दन दंफांनि गाब। कर्क राशि। बे राशिनि सुबुंफोरा मोनसे जुक्तिगोनां मोजां जिउ खुंगोन। दिनै नोंथाङा माखासे धोरोमारि हाबाफारिफोर मावनो गोसो जानायखौ मोनगोन। बे नेरसोननि सिङाव थानाय सुबुंफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिजों गोब्राब सोदोब रायज्लायनो नाङा, मानोना बियो नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ। बे नेरसोननि फरायसाफोरा गावसोरनि बैसोगोराफोरनिफ्राय माबा मोनसे बेसेनगोसा सोलोंनो हागौ। गोदान न' बायनो सानग्राफोरा दिनैनि साना मोजां जागोन। लिरनाय आयदाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौ दिनै गावसोरनि रोंग'थिनि थाखाय सिनायथि होनांगौ। लामायाव थाबायनाय समाव आगसिथिंजाय दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। नोंथांनि उदार आखुआ दिनै नोंथांनि थाखाय गोबां गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन। राङारि आयदाफोराव जौगानाया रोखा। नोंनि बिनानावनि जुलिनि खौरांआ नोंथांनो गोजोननाय लाबोगोन। बबेखानि बिथांजोनिफ्राय गोजानाव थानायनि साननायाबो नोंथांखौ दुखु होनो हागौ। नाथाय नोंथाङा इयुननि बाथ्रा साननायखौ बन्द खालामनांगौ आरो आथिखालखौ आबुङै रंजानांगौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउआव थार अननायनि आंखालखौ मोनदांगोन। बांद्राय जिंगा दासि,
समजों लोगोसे गासैबो सोलायो आरो नोंथांनि रमान्टिक जिउआबो सोलायगोन। दिनै नोंथांनि बसनि मोजां मुडआ गासै मावख'नि आबहावाखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। कन्या राशि। बे राशिनि सुबुंफोरनि गोसो बायनायखौ बोखारनाय जागोन। जायफोरा साख्रियाव खामानि मावो बिसोरो दिनै मासि जौगानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरा दिनै गावसोरनि पार्टनारनिफ्राय मदद मोनगोन। मोसानाय देंखो बायदिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा दिनै गोदान जौथाय मोननो हागोन। जि-जोमनि फालांगियाव थानाय सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोननो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनानि जानायनि थाखाय बायजोआव थांगोन। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै मोजां थागोन। बैसोर सुबुंफोरनि सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ लामायाव लांनो हागौ एबा नोंथांनि थाखाय खहागोनां खौरां होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि। जेब्लानो नोंथाङा थासारिखौ सामलायनो नाजायो, नोंथांनि जिंगाया गोमोरलांगोन। थाबैनो नोंथाङा मोनगोन दि बे जेंनाया मोनसे साबोननि गांगाथेफा बायदि जाय नोंथाङा बेखौ दांनाय लोगो-लोगो बेरफ्रुयो। जानला-मानला खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा लांदां सिफि लाना न'आव फैफिनगोन। मावख'नि नारसिनथायखौ न'आव दालाबो। बेयो नोंथांनि नखरनि खुसिखौ गाज्रि खालामनो हागौ। खामानियाव जेंनाजों मोगा-मोगि जानाया साबसिन आरो न'आवनो नखरारि जिउनि रंजानाया साबसिन। नोंथाङा नोंथांनि आंगोनि आखुनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। नोंथांनि रागाखौ दबथायना दोन आरो बेबादि जायखिजाया खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थागोन जायखौ नोंथाङा नोंथांनि गासै जिउनि थाखाय उनदाहा खालामगोन। आखा-फाखा सुबुंफोरा मासि जौगानाय एबा राङारि मुलाम्फा मोननो हागौ। जिनिसफोर आरो मानसिफोरखौ थाबैनो बिजिरनो हानाय नोंथांनि गोहोआ नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन दोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि। बे राशिनि मानसिफ्रा सानसे खुसिजों बुंफबनाय जागोन। बेनिखायनो गोब्राबसिन खामानिफोराबो दिनै गोरलैयैनो आबुं जागोन। मावख'आव नोंथांनि मोजां दिन्थिफुंनायनि थाखाय नोंथाङा गुबुन हादोराव दावबायनो खाबु मोननो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव आबुङै गोसो होगोन। गोदान साख्रि नागिरग्राफोरा दिनै जाफुंसारनायनि सोरां मोनगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। मोजां मोनलायग्रा जुलिया दिनै मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। गोदान गंसे बायनो थाखाय न'आव गंसे गोजाम गारि फाननाया दिनै गाहाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। धनु राशि। बेलासियाव जिरायनो एसे सम ला। आयनि सानस्लाबै फुंखाफोरा नोंथांनि लामायाव फैगोन, जाय नोंथांनि सानखौ गोजोनथाव खालामगोन। नोंथांनि आंगोफ्रा खुसि आरो नोंथाङा मोनाबिलिनि थाखाय बिसोरजों माखासे सानथांखि बानायनांगौ। नोंथाङा नोंथांनि आंगोनि आखुनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। बेनिखायनो नोंथांनि रागाखौ दबथायना लाखि आरो जायखिजाया खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव था जायखौ नोंथाङा नोंथांनि गासै जिउनि थाखाय उनदाहा खालामनो हागौ। दिनैनि साना जोबोद सांग्रां जागोन आरो नोंथांनि थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनायजों बुंफबनाय जागोन। मानसिफ्रा नोंथांनि बिबुंथिखौ नागिरगोन आरो नोंथाङा जेखि बुंगोन बिसोरो जेबो सानालासै लागोन। थिरांथाफोराव गोख्रै दाथां, जाहाथे नोंथाङा उननि जिउआव बेफोरखौ उनदाहा खालामा। ओरैबायदि मोनो दि दिनै नोंथांनि पार्टनारनि मुडआ एसे गाज्रि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि। दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। दिनै माबा मोनसे खामानिनि थाखाय सोहोरनि बायजोआव दावबायनायनि बिथांखि लानायनि जाथावना दं। बे राशिनि सुबुंफोरा दिनै आयेनारि आयदाफोरनि थाखाय सासे उखिलजों सुबुरुन लानो हागोन आरो जाफुंसारनायखौ मोननो हागोन। नोंथांनि मोजां सानस्रिफ्रा समाजाव नोंथांनि सनमानखौ बांहोगोन।
दिनैनि साना बे नेरसोन गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान जाय गोदान गारि बायनो लुबैयो नोंथाङा बायनो हागोन। दिनै नोंथाङा गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन आरो थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि गेदेरफोरनि बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासं आरो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोजोनै सान। नोंथांनि समखौ नागारनो रोङै मोजां मोननायाव ओरैनो गारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि, मिथिंगाया नोंथांखौ फोथायथि आरो गोफार गोसोजों बोर होदों, बेनिखायनो बेफोरखौ आबुङै बाहाय। जुदियावबो राङा नोंथांनि आसिफोराव गोरलैयै बारलांनो हागौ, नाथाय नोंथांनि मोजां हाथरखिफोरा नोंथांखौ रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गनायथि होनाय नङा। न'आव साखोन-सिखोननि गोख्रै गोनांथि दं। जेब्लाबो बायदि बे खामानिखौ फैगौ समनि थाखाय दोनथ'नो नाङा आरो गोसो होनानै खामानियाव थां। नों आरो नोंनि अनजाथावआ दिनै मोजां मोनलायनायनि लैथोआव गोजावहैगोन आरो अनलायनायनि निसाखौ मोनदांगोन। जुदि नोंथाङा सेमिनार आरो बिबुंथिफोराव बाहागो लायो अब्ला नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंगोन। नोंथाङा मिनिनो हायो आरो नोंथांनि जेंनाफोरखौ एंगारनो हायो एबा बेफोराव गोग्लैनो हायो आरो जेंनाफोराव गोग्लैनो हायो। सायख'नाया नोंनि। हाबा जानाय जिउनि गोबां मुलाम्फाफोरबो दं आरो दिनै नोंथाङा बेफोरखौ मोनफुंनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, बे राशिनि सुबुंफोरनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा नाङै खरसाफोरखौ एंगारनांगौ। बे राशियाव जायफोरा समायना फरायफारि फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन, जाय जायखिजाया थालांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। दिनै न'आव माखासे धोरोमारि फालिथाय खालामनो गोसो जागोन, जाय बेलासिसिम जाफुंसारगोन। नोंथांनि नखराव नोंथांखौ मान होनाय आरो मान होनाय जागोन। सोरबा गोजाननि बाहागिया दिनै नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ। जुलियारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।